Ketasa jiwa. Heguru, issue. Oमफ्राय होनदों आरो ना साबधान होदों आरोबाव सेंग्रा सिख्लाफ्रा साबधान सिख्लाफोर हिनजावसाफोरखौ जानला मानला जेराव मेराव आलासि जानो थिननो नाङा ओमफ्राय सोरनावबाबो थांनो होनाङा हौवासाफोराबो बारा गोजान गोजान जेराव मेराव थांनाङा लोगोजोंबाबो मानो होनबा बे खाथ्रा जानानै दं एबार आरोबाव नोंसोर नुबावगोन सिख्लाफोरखौ बुथारनाय आरो सेंग्राफोरा जानला मानला जानाय बेखौ नुबावगोन इदि होनदों ओमफ्राय स्टहर देख्रिबे दा रेस्टिटिउसनाके बेदो वार्सन आरो बुंबावदों मबाइलनि जा गाज्रि भाइरास बे आरोबाव बांसिन गाज्रि जाबावनानै हाबा जानाय बुरि माने खारजोबगोन इदि होनदों आरो ओंखायनो साबधान बारा हेन्देल खालामनाङा मबाइलफोरखौ बाखिखौथ' नोंसोर मोनखाला बिहामजोफोरखौथ' खारखागोन आरो बुरिया खारबावसिगोन आरोबाव दे ओंखायनो गासिबो खेदर मोजांहाय मानो होनबा 6-6नि मोनसे बुफ्रुनायावथ' मानसि लेभेला गैखाया मानसिनि माबायानो गैखाया बाखिथ' नोंसोर नुबाय एसे जा एसेयावनो आरोबाव बांसिन गाज्रि दंबावो दा हि बाथ्रा मौरत सेकेन्ड रुवेसन बेखायनो मोजाङै थायोबाथ' मोजां फालियोबासो बे जाहैगोनलाय फालियाबाथाय बेखायनो बांसिनानो मबाइलनि माबाखौ बारा हाबनो नांला मबाइलनि जा सिङाव मबाइलनि जा माबाफोराव बारा माबाना आरो खालि नोङो जा दङ रायलायनांगौ बेखौ बाहाय मानो होनबा बाहायनो रोङोबा गासिबो मोजां बाहायनो रोङाबा माथोखाय दै गेलासे जोंनो फोथांग्रायानो जुदि बुथारोबा एथ' आरो बांसिन बियो मा फोथांग्रा जालि जोंनो मोनसे गाज्रि मोजां खौरां इमारजेन्सियाव बेखौ बाहायनो होदों बेफोर मोजां आरो साफा जिउआ ओमफ्राय बाखिया स्ट'रि द हेल्प गासिबोखौ इसोरनि जाहोदों ध्यानफोर हिनजावसाफोरनि ध्यान मानो होदों होनबा बिराद गाज्रि सम फैदों बिसोरनि थाखाय बिराद खस्थ' फैदों बिराद डेन्जार फैदों बिराद माने आनहेभरेटसन मानो होनबा नों न' सिङाव थादोंब्लाबो बे माबोरै गोमागोन बिदिबो सम फैदों बेयो जाखाबायानो जागासिनो दं नोङो मानो होनबा हिस्ट्रि बिदिनो सार्भिस महाकालनि जा 6-6 बेयावहाय फैनाय मा होनो फैनाय इसोरनि समखौहाय ब्रेडेस माने बारायहोआ इदि आरो बेबायदि टाइप इदि आरो ओमफ्राय असान्ति हदेरिया मामुरिसन माने गोदान सृष्टि बे होआ इदि आरो बेना इदि दं ओंखायनो साबधान आरो जेरैबाबो जा ध्यान होदो नेम होदो मोजांहाय रोंनांगोन I'm half artistically to have separate innovation मानो होनबा बोथोरानो बेनो मानो होनबा आवगोलथ' बिदि नङामोन आवगोल जेसेबांखि सेंग्रा सिख्ला लोगो जाबाबो जेबो नङामोन फ्रेन्ड होननाय बुस्थुआ दङमोन दाथ' बिदि नंखाया दा बिसोरो दानो सैमाजों बोरमाजोंनो मोजां मोनलायोबा आरो सैमाजों मानसिजोंनो मोजां मोनलायो माथोखाय बेखायनो दानि समा बेनो नालाय जायहा जायनि गोसोआ जेरै दं ओरैनो नाथाय थेवबो बोथोरखौ नायबानो जाबाय आरो ना बेखायनो जेरै बुंदों जोङो बिदिखौहाय every dose take if it isn't that the heart मानो होनबा महदुश सेकाप्टरि नेशन एबो होदोसो बोथोरा जेरै सोलिदों जोंनि उल्था मावनांगोन बिनि उल्थाया मा जों मोजां मावबानोथ' उल्था जाबाय आरो गाज्रिनि बेखौ होनदों आरो खोथा साफा जिउआ ओमफ्राय इदिहि प्रेदेन गासिबोआहाय जोंहा मोनसे न'खराव रुल दङ अबावबाफोर थाङोबा हिनजावनोबो खिन्थानो हौवायाबो हिनजावनो हिनजावाबो हौवानो आरो फिसाफोरा बिमानो आरो फिसाफोरनो बिमाफोरा अबेबा थांबा खिन्थानाय बेखौ थानांगोन आरो मानो होनोबा नों इसोरनो खिन्थायो न'खरनो गुरुनो खिन्थानाय जागोन बेखौ बुंदों ओंखायनो बे हुदाया मानसिनि न'खराव थाखानांगौ आरो मानो होनबा नों दिनैहाय बिमा बिफा दङ फिसाया अबाव थांदों मिथिया इयावनो बेफोरबायदि जाबोयो इदि आरो बेखायनो बेफोरखौ खिन्थायोबा न'नि रुलफोरखौ मावोबा गुरु दङ प्राकृति दं नोंखौ बेंग्रा दं लामायाव दं होमबा नों सोरनो खिन्थाबानो नों खोन्थाना थांबानो बिसोरनो खिन्थानाय जाबाय दे होननानै थांफाबाय नोंखौ गाइड इदि आरो मानो होनबा नोंसोर निराकार बुस्थु जा नुदो जा निराकार जागासिनो दं जाबायदि जादों बेखौ नोंसोर नुयोबाथ' गिथावना एसे बेराया इदि आरो एखेबारे जोंनो माखौबा बे मोजां माखौ मोजांसो जे जों थैनायनि उनाव बावजोबो जुदि थैनायनि उनाव बावनायखौ होआमोनबा गोथाङावबो बादावबाय थागौमोन नों माबायदि थैदों बिदि आरो बेखायनो दाहा फ्रेसियर डिग्रेडन इसोरा अननायलाय जों जा जादों जों बेखौ नुवा लासिनो दङ नुदों नुवाखै बेखायनोसो जों थांनानै थादों एसे सम होनदों खोथा साबा जिउआ गुरु